बाक्सा बागानपारायाव मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरनि धरना हाबाफारि क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिया फैगौ 4 एप्रिलाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों सांग्रांथियारि हाबाफारि सामलायदों। UPPL राजखान्थि दोलोआ बावखुंग्रि समस्तिनि औवाबारि ब्लकआव गोदानै बरायनाय हाबाफारि सामलायदों। पर्बतजरा समस्तिनि बिजाथि मुन ब्रह्मआ खौरांगिरि मेल खुंफुंदों। रुनिकाटा चिराङाव BPFनि बिजाथिखौ बरायनाय हाबाफारि सामलायदों। तामुलपुर UPPL आव आखाइ गोरोबफैनाय मेल सामलायदों। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि बड'लेण्ड खौरांनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। फैदो दानिया आबुं रादाबाव। बाक्सा बागानपारायाव मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरनि धरना हाबाफारि सामलायदों। मोर भाइटी जी मारा गल ताते दी पैसा 5 लाख के आहि पाबले बोले पैसा तो कियर कारणे आहा नाय तार पाছত मोर स्वामी 2003 सनत मृत्यु होइसे गतिके ताक एको खप पोৱা নাই गतिके 5 लाख दिन बुले কৈ थाकातो आमी तो এই पैसाটো পোৱা নাই। थांनाय 12 मार्च खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 25 नं बागानपारा बियाबाव बाक्सा जिल्लानि गासै मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरा गासै गं 507 नखरा फैनानै धरना खालामफैदों। सरकार BPF सरकार जिखुनु सरकारानो दिनैसिम जोंनो जेबो राहा होआखै। दिनै BPF सरकारा 15 बोसोर जानानै थांबाय आरो बड' मार्टियर्स फेमिलिफोरखौ नायनाय एबा बर'फोरनि न' बां सावजानाय नखरफोरनो 5 लाख रां अनसुंथाइ होनो होनना बुंदोंमोन क'क्राझाराव जेबोला आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा फैनायाव। जोंनो दा थाबैनो जि बिसोरो होनो होननानै थांखि लादों जोंनो बेखौ थाबैनो नांगौ। मानो होनबा जोङो थांनाय बाराव जोङो जेब्ला क'क्राझाराव सर्बानन्द फैदोंमोन बे समावहाय जोङो थांदोंमोन। जोङो खोनानो मोन्दों न'खरसेयावहाय 5 लाख कुरि थैनायफोरनि थाखाय अनुदान होगोन होननानैहाय बिसोरो बुंदोंमोन। नाथाय दिनैसिम जों मोनाखै। जोंनो दा बेखौ थाबैनो नांगौ। नाथाय दिनै बिटिआर सुक्ति जासेयावबो बै नखरफोरनो जेबो अनसुंथाइ होआसै होननानै अजद दैखांदों। सरकारा जेब्लासिम बिसोरनि जेंनाखौ सुस्रांना होआ अब्लासिम बे धरनाया थाबाय थागोन होननानै मिथिनो होदों धरना खालामगिरिफोरा। जोङो जिरायनानै थाया जोङो दाबि खालामबाय थागोन। मानो होनबा जोंनि बिमाफ्रा खालामगोन जोङो। जाय हारिनि थाखाय हाबा मावो बेनोसो देग्लायनि बिसायख'थियाव भट होगोन होननानै समखि होदों। 2018 सनाव केन्द्र सरकारा जितु बाजेट पास खालामनानै होदोंमोन 5 लाख थाखाखै मार्टियार्स फेमिलिफोरनो होनो थाखाय जितु बिल पास खालामना होदोंमोन बेखौ दिनैसिमबो बिथाङा माने होआखै। बेनि दाबियावनो दिनै जोङो बेयाव खौसे जानानै जोङो बिथांनि सेराव जोङो दाबि दिखांदों। प्रयोजन हले आमी जुदि तलके এই মুহূর্তের ভিতৰত যদি আমাক ইলেকশন যোৱাৰ আগ মুহূৰ্তলৈকে যদি তেওঁলোকে আমাক এই অনুদান সাহায্য আগনবঢ়ায় তেতিয়াহ'লে আমি হয়তো আগন্তুক মানে ইলেকশন আমি বৰ্জন কৰিব পাৰোঁ। बाक्सा सिमलानिफ्राय गलाब बसुमतारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिया फैगौ 4 एप्रिलाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों सांग्रांथियारि हाबाफारि सामलायदों। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मानगोनां पार्थप्रतिम मजुमदार बिथाङा बृहस्पतिबार बेलासिनि 3 रिंगानिफ्राय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरखौ लानानै फैगौ 4 एप्रिल खालाराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों सांग्रांथियारि हाबाफारि सामलायदों। माखासे जाउन जाथायफोरनिफ्राय गावखौनो जानगाराव थानो खावलायो बिथां मजुमदारा। फैबाय थानाय बिसायख'थिनि मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोखौ मोनसे समावनो एखे जायगायाव केम्पेइन खालामनो मोननाय नङा आरो रावनिबो केरेक्टारखौ नायनानै आयेनखौ आखायाव दाला बेफोरबायदि गासैबो रुल्स एन्ड रेगुलेशनफोरखौ बेंखन सावरायलायनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनि सोद्रोमा बिथांमोननिसिम जिल्ला बेंगिरि बिथाङा फोरमायथिनानै होयो। क'क्राझारनिफ्राय बिन'द नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। UPPL राजखान्थि दोलोआ बावखुंग्रि समस्तिनि औवाबारि ब्लकआव गोदानै बरायनाय हाबाफारि सामलायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बावखुंग्रि बियाबनि औवाबारि ब्लकआव UPPL राजखान्थि दोलोआ गुबुन गुबुन राजखान्थि आरो समाजनिफ्राय गोदानै जयेन जाफैनाय सुबुंफोरखौ बरायनाय हाबाफारि सामलायदों।
ভাল হ'ব গতিকে সময়ৰ অভাৱ बे बरायनाय हाबाफारियाव औवाबारि ब्लकनि UPPL राजखान्थि दोलोखौ मोजां मोनग्राफोरा लैहोर फैनानै नुजाथि फैदोंमोन होननानैबो जोंनिसिम खौरां मोनफैदों। दिन दुदिনৰ ভিতৰত লাহেকৈ ঘোষণা কৰিম অলৰেডি আমাৰ প্ৰস্তুতি হৈ গৈছে প্ৰাৰ্থী তালিকা আৰু সমষ্টিবিলাকতো আমাৰ কাম কাজ অলৰেডি প্ৰায় বহুত প্ৰগ্ৰেছ হৈছে তো সেই কাৰণে এনি টাইম আমি নিৰ্বাচনত অৱতীৰ্ণ হ'ব পাৰোঁ নিৰ্বাচনত আমি অংশগ্ৰহণ কৰিব পাৰোঁ গতিকে এইবাৰ UPPLৰ কাৰণে খুব মানে ভাল এটা পৰিৱেশ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ বিভিন্ন নেতৃবৃন্দই আজি আহি পেলাই UPPLত যোগদান কৰিছে আৰু সবে এটা কথাই কৈছে যে আমাক পৰিৱৰ্তন লাগে 17 বছৰৰ যিটো চৰকাৰ আছিলে এই চৰকাৰে আমাৰ আকাংক্ষা পূৰণ কৰিব পৰা নাই আমাৰ সমস্যাবিলাক পূৰণ কৰিব পৰা নাই অকল দুৰ্নীতি ভ্ৰষ্টাচাৰতে ব্যস্ত থাকিছে একনায়কত্ববাদ মানে এটা মনোভাৱ লৈ চৰকাৰ চলাইছে সেই কাৰণে পৰিৱৰ্তন লাগে আৰু পৰিৱৰ্তনৰ কাৰণে সব ৰাইজে স্বতঃস্ফূৰ্তভাৱে ওলাই আহিছে আৰু এইবাৰ পৰিৱৰ্তন হ'ব এইটো নিশ্চিত হৈ গৈছে बे हाबाफारियाव एबसुनि बारग' आफादगिरि एबा दानि UPPL पलिटिकल पार्टीनि गोदान आफादगिरि बिथाङा नुजाथि फैदोंमोन आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव BPF सरकारा 17 बोसोर BTC सामलायनानै माखासे जौगासारनायनि सायाव हाबाफारि मावफुंनो हायैखौ बुंसारनानै होयो চক আগতো তেনেকা বহুত হিংসা হৈ গৈছে কিন্তু হিংসাটো ক্ৰমে কমি আহিছে আছে ইয়াৰ মাজতে এজন দুজন দুষ্কৃতি যিয়ে নেকি ভোটাৰ ৰাইজক অলপ মানে আতংকিত কৰিব বিচাৰে বিপথে পৰিচালনা কৰিব বিচাৰে কিন্তু এইবেলি বাহুবল ধনবল ব্যৱহাৰ কৰি ৰাইজক বিপথে পৰিচালনা কৰিব নোৱাৰে কাৰণ ৰাইজে ইতিমধ্যে ডিসিশন লৈ পেলাইছে যে এইবাৰ পৰিৱৰ্তনৰ স্বাৰ্থত ভোট দিব আৰু UPPLৰ দ্বাৰাই তেখেতসকলে পৰিৱৰ্তন আনিব সেইটো ৰাইজৰ যিটো মনোভাৱ সেইটো আমি ওয়েলকাম কৰিছো আৰু তেতিয়াহে আমি যি কাম 17 বছৰে কৰিব পৰা নাই সেই কামটো আমি কৰিব পাৰিম ইতিমধ্যে আমি মেনিফেস্টো আমাৰ তৈয়াৰ কৰিছো যি কামবিলাক তেখেতসকলে কৰা নাই ইমান মানে কাম কৰিব লগা আছে এই কথাবিলাক লৈ পেলাই আমি মেনিফেস্টো তৈয়াৰ কৰিছো আৰু 3 দিনৰ ভিতৰত আমাৰ মেনিফেস্টোটো আমি ৰাইজৰ আগত দাঙি ধৰিম আৰু ইয়াৰ পিছতে আমাৰ সম্পূৰ্ণভাৱে নিৰ্বাচনৰ যিটো প্ৰচাৰ কাৰ্য সেইটো আৰম্ভ হ'ব गावसोरनि UPPL हानजाया खुंथाय गोआव फैयोब्ला मा हाबाफारि लानानै ओनसोलाव जौगासारनाय लाबोगोन बेफोर गासैनिबो बागै बुंफुरनानै होयो बिथां प्रमोद बर'आ সবে খেলিব লাগে আমি মোস্ট ওয়েলকাম কৰিছো আজি বিজেপিয়ে অকলে খেলিব বিচাৰিছে তেখেতসকলৰ এজেন্ডা আছে 32 লাখ জনসাধাৰণৰ আকাংক্ষা পূৰণ কৰিব লগা আছে গতিকে কোন দলে কি পলিচি ললে ভাল হ'ব হিটো সেই দলে ল'ব হিটো আমাৰ ক'বলগীয়া নাই আৰু তেনেকুৱা যদি সবে অংশগ্ৰহণ কৰে তেতিয়াহে গণতন্ত্ৰটো শক্তিশালী হ'ব আৰু হিতুকে আমি বিচাৰো আৰু আজিলৈকে এটা দুটা দলে খেলি থকা কাৰণে ইয়াত একনায়কত্ববাদ চলি আছে ইয়াত মানে ৰাজনীতিটো এটা মনোপলি হিচাপে তেখেতসকলে কৰি আছে তো সেইকাৰণে আজি সবে অংশগ্ৰহণ কৰিলেহে গণতন্ত্ৰটো স্বচ্ছ হ'ব শক্তিশালী হ'ব আৰু সকলোৰে কাৰণে এটা গ্ৰহণযোগ্য এটা গণতান্ত্ৰিক পৰিৱেশ আহি পৰিব হিতুকে আমি বিচাৰো बेजों लोगोसेनो फैगौ BTC बिसायख'थियाव बिजाथि जानानै बिसायख'थि गेलेनो गोनां बिजाथिफोरनि मुंखौ साननैसोनि उनावनो फोसावगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुंथियो क'क्राझारनिफ्राय बिन'न्जन नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां पर्बत जरा समष्टिनि बिजाथि मुन ब्रह्म खौरांगिरि मेल खुंफुंदों UPPL राजखान्थि दोलोनिफ्राय 2000 सुबुंफोरा पर्बत जरा समष्टि BPF हानजायाव आखाइ गोरोबफैदों होननानै पर्बत जरा समष्टिनि गोदान बिजाथि मुन ब्रह्म बिथाङा बुंथियो এটা বৰ ভাল দিন পৰ্বতজোৰাৰ পৰা আজি 2000 জন UPPL তথা অন্য পলিটিকেল পাৰ্টিৰ পৰা আহি পৰ্বতজোৰা BPFত যোগদান কৰিছে গতিকে আগন্তুক দিনত এখেতসকলক লৈ আমি আমাৰ বিৰোধী সকলক জবৰদস্ত বিনষ্ট কৰাত অতিকৈ সহায় হ'ব बृहस्पतिबार बारायनि सानजौफु समाव आर'नाइ हटेलाव मुन ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायबावो दि थांनाय 15 बोसोर UPPLनि सानलायनायखौ BPF दोलोआ देग्लाय बोस्रांनानै गारहरगोन आरो गाव देरहासार जाखांनायनि उनावनो आइजो माहारिनि सायाव आरो देहा फाहामसालिनि फसंथानफोरनि सायाव हाबा मावगोन होननानै खौरां बिजिरनि गेजेरजों बुंथियो एपसु आरो UPPLৰ আজিৰ দিনৰ UPPLৰ এই লুণ্ঠন ৰাজ পৰ্বতজোৰাৰ ৰাইজবিলাকে উঘালি পেলাব বুলি এখেতসকলে মনোবাঞ্ছা স্থিৰ কৰিছে আগন্তুক দিনত মোৰ নেতৃত্বৰ পৰ্বতজোৰাৰ পৰা আমি BPF জিকি আহিম क'क्राझारनिफ्राय बिन'न्जन नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां रुनिघाटा चिराङाव BPFनि बिजाथिखौ बरायनाय हाबाफारि सामलायदों थांनाय 12 मार्च खालाराव गुरुबासा चिरांनि रुनिघाटा हाई स्कुल गेलेग्रा फोथाराव BPF हानजानि दैदेनगिरिफोरखौ बरायनाय हाबाफारि सामलायनाय जायो
बरायनाय हाबाफारियाव 14 नं चिरां दुवार बियाबनि बिजाथि मुस्रि खाम्फा बरगयारि बिथांखौ बरायनाय जायो। ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा मान सन्मानजों बिथां बरगयारिखौ बरायनाय नुनो मोननाय जादों। हाबाफारिखौ समायसारहोयो गुबुन गुबुन हारि माहारिनि मोसानाय मुसुरनायजों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो थाइका जरा BCDCनि बेन्दोङाव थानाय गासै 19 नखरफोरा BPF हानजायाव आखाइ गोरोबहोयो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। खौरां बिजोंनि गेजेरजों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथियो दि बिथाङा 14 नं चिरां दुवार बियाबनिफ्राय देग्लायनि बिसायख'थिखौ गेलेगोन। चिरां दुवार समस्तियाव आंखौ BPFनि केन्डिडेट हिसाबै बिजाथि हिसाबै बासिनायनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा दिनै बरायदों आरो जोंनि समस्तियाव बयबो जाथि गस्थि आदिबासि नेपालि राजबंशी सूत्रधर बङालि राभा बर' जेसेबां दङ बयबो जातीय संगठनफ्रा इतिमध्ये गावसोरनि गेजेराव सिद्धान्त लाबाय जे एबार BTCनि इलेक्शनाव BPF दल हाग्रामा महिलारि देबनि जि दल बेखौनो सापर्ट खालामनानै बिसोरनो भट होनानै देरहाहोगोन। थांनाय बिसायख'थियाव जेसेबां भट मोननानै देरहानो हादोंमोन देग्लायनि बिसायख'थियाव बेनिख्रुइ बांसिन भटजों देरहानो हागोन होननानै बिथाङा फोरमायथिबावो। आङो एबार बहुद बुरजा भटआव देरहागोन। थांनाय बारनि इलेक्शनाव UPP आरो जोंनि BPFनि गेजेरावहाय प्रतिद्वन्दिता जादोंमोन आरो बारा बुरजा डिफारेन्सआव देरहालायनाय जायाखैमोन किन्तु एबार बेवहाय अना बर'फोरनि जि पारफर्मेन्स बा बिसोरनि जि कमिटमेन्ट दा जेरैबायदि आगोलना फैदों थांनाय बारनि रेजाल्टखौ नुनानै बिसोरबो बागदावदों बेखायनो बेबायदि भुल खालामला होननानै आदिबासि नेपालि सूत्रधर राजबंशी राभा गासिबो एबार जयैनो बिसोरो डिसिसन लादों जे आंनोनो भटखौ एबार होजोबगोन। चिरांनिफ्राय फाखन गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। तामुलपुराव UPPL आव आखाइ गोरोबहोनाय मेल सामलायदों। थांनाय 7 मार्च खालाराव तामुलपुराव खुंजानाय UPPL हानजायाव आखाइ गोरोबहोनाय मेलाव गुबुन गुबुन हानजानिफ्राय फालो फालो सुबुंफोरा आखाइ गोरोबहोयो होननानै मिथिनो मोननाय जादों। प्रमद बर'जों दैदेनजानाय UPPL हानजायाव बे खेबाव गोबां सुबुंफोरानो माबा मोनसे मिजिं लानानै UPPL हानजाखौ हेफाजाब होनो UPPL हानजायाव आखाइ गोरोबफैदों होननानैबो बुंथियो UPPLनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा। बे खेबाव मानसिफोरा मोनसे भट मोनसे सोलायनाय मोनसे सोसनथाइ मोननो हागोन बे बाथ्राखौ बुंथिदों प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि मिथिनो मोननाय बादिब्ला UPPL बिसायख'थियारि खामानि दामानिफोरा मावफुंजाबाय। হব পরিবর্তনের যাত্রা হব এতিয়ালৈকে আমি বিভিন্ন আমার অর্গানাইজেশনাল স্ট্রাকচারবিলাক আমি ঠিক কৰি ললো অলরেডি 80% 90% বিভিন্ন সমষ্টিত আমার কাম কমপ্লিট হৈ গৈছে আৰু ইয়াৰ পিছতে আমি সমষ্টিয়ে পৰিবৰ্তনৰ যাত্ৰা আমি আৰম্ভ কৰিম। 10 मार्चनि उनावहाय गामि गामि सोलायनायनि जागायजेननाय हाबाफारिखौ मावफुंगोन UPPL राजखान्थि हानजाया। तामुलपुरनिफ्राय मनेश्वर बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय दा सम सफैबाय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिनबाय आरो दिनैनि बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।